মহানগৰ উন্নয়ন কৰ্তৃপক্ষই আৰক্ষী অৰ্ধসামৰিক বাহিনীৰ বিশাল দল লগত লৈ আৰম্ভ কৰে উচ্ছেদ কাৰ্য। मोनसे गोदान मोनसे भिडिअ'जों लोगोसे गासिखौबो बरायनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोनखौ आसा खालामबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थुद' बिदिब्ला जोंनि बे मेन टपिकआव बिदिबा नायलांबाय। मानो जाहैबाय सरकारि इभिकसन आरोना। स' माने न'खर सेफायनायनि खोथा। स' माने जिसिपिजों दासान्दि माने न'खर सेफायगासिनोथ'। स' बिनि सायाव जाय सेफाय जाग्राफोरा मा बुंदों लोगोसेनो आरो आङो मा बुंनो सानदों नोंथांमोना भिडिअ'खौ माने दानालासिनो जोबजासिम नायलांबा बुजिगोन। जाहैबाय सरकारनि इभिकसन खालामनायखौ आरोना नुनानै आरो दुखु मोननानै थागिबि हावरिया सुबुंफोरा माने खुद्रिदों। स' नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों नुगोन बेयावनो सानैसो आइजोफोरा माने लंथं जानानै खुद्रिसारनायखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना बे भिडिअ'खौ आं माने खोथाखौ आं फंनैसो बुंनो सानदों आरोना। स' माने खुद्रिनायखौ मोनगोन आरोना बे भिडिअ'नि गेजेरजों। थारैनो बुहुमाव मा जामारनो थांबाय दं माने दानि जुगाव लोगोसेनो आरो जेब्लाबो बिदिनो गुबुन आलादा रादाब। स' बिखौ समासो खोन्थासिगोन आरोना। नोंथांमोनाबो बावाखै जानो हागौ गुवाहाटी बरबारियाव माने जोंनि बर' हारिखौबो बिदिनो न'खर सिफायना होना जोंनि बर' सुबुंफोरखौ दैज्लां बोथोराव अखा रे हाबाय थानाय समाव आलाय सिलाय थानो जानो जायगा गैयै खालामनानै होदोंमोन। थ' बिदि बर'फोरनि सायावबो जाथायखौ खालामनायखौ नुदों। गासैबो नुदों जानांगौ नायदोंब्ला। स' बेखौनो आङो फंनैसो बुंनाय जाबाय। जुदि बे फंनैसो खोथा बुंनायाव गोरोन्थि जाबायबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोननानै। स' बिदिबा नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांदो बोरै सिफायदों आरो लोगोसेनो मा बुंदों आरोना। स' बिदिबा नायलांदो। মহানগৰ উন্নয়ন কৰ্তৃপক্ষই আৰক্ষী অৰ্ধসামৰিক বাহিনীৰ বিশাল দল লগত লৈ আৰম্ভ কৰে উচ্ছেদ কাৰ্য। কেইবাখনো বুলডজাৰে চলোৱা এই উচ্ছেদৰ সময়ত बेखिनियानो। जुदि गोरोन्थि जाबायबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनसिगोन। स' खुलुमबाय, गोजोन्थों।